खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। भमराबिल गेजेर फरायसालियाव सा 344 फरायसाफोर थासेयावबो सानैल' फोरोंगिरि। नासिम उद्दिना आसामाव हारियारि दाङाबाजि खालामनो एबिटिआव हाबदों। दिल्ली एग्जिट पोल बिजेपिआव गोहोआव फैगोननि इसारा। 24 फेब्रुआरि खालारखालि साननैनि हाबाफारिजों नरेन्द्र मोदिया आसामाव दावबायगोन। खैला खनिनि जेंना आसाम सरकारा गोजौ थाखोनि मावख'गिरिखौ बिबाननिफ्राय बोखारबाय। BKWSCनि CM मिहिनीश्वर बसुमतारिया धेमाजि जिल्लानि माखासे गामियाव नायदिंहैदों। मरिगावआव 30 लाखनि बिलाथि सिगारेट सिलिंखार खालामदों पुलिसा। मन्नापुराम सना दाखाथिनि गुबै दायनिगिरिखौ खानो हाबाय। खोला सालमारायाव गोबां बिबांनि ड्राग्स बोखांदों। लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्लाया खेल महारानी 2.0 बादायलायनाय खुंफुंदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। रायजोनि सोलोंथाइ खान्थिनि जौगानायाव खौथि रां खरसा खालामगासिनो दङब्लाबो नाथाय सा 344 फरायसाफोरा फोरोंगिरि गैयैनि जाहोनाव मोजां सोलोंथाइनिफ्राय जानगाराव थानांदों। फोरोंगिरिफोरनि आंखाला सोलोंथाइ होनायाव हेंथा होयो। बेनि अनगायैबो थोजासे थाखो खथा डेस्क बेन्चफोरनि आंखाल नुजादों। बे फरायसालिया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा कसुगाव सोलोंथाइ ब्लकनि भमराबिल गेजेर फरायसालि। फरायसालियाव फरायसाफोरनि अनजिमाया गासै सा 344 दङ। गोबां अनजिमानि फरायसाफोरखौ फोरोंनो थाखाय सानैल' फोरोंगिरिफोर दङ बै फरायसालियाव, जायनि जाहोनाव फरायसाफोरखौ गोग्गो सोलोंथाइ होनायाव गोबां जेंना नुजादों। गाहाय फोरोंगिरि मइनुल हक ब्रधानि आरो लोगो फोरोंगिरि आमिनुर रहमान सानै फोरोंगिरिया जेंनानि गेजेराव फोरोंगासिनो दङ। बेनिखायनो गोबां आयदायाव सोलोंथाइ लानायाव गोब्राब जादों। लोगोसेनो डेस्क बेन्च गैयैयाव सा 6 एबा सा 7 फरायसाफोरा मोनसे डेस्कआव जिरायनानै सोलोंथाइ लागासिनो दङ। आथिखालाव फरायसालियाव थाखो 6आव सा 96, थाखो 7आव सा 139 आरो थाखो 8आव सा 104 फरायसाफोर दङ। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया सरकारखौ थाबैनो लांदां जानाय खथायाव फोरोंगिरि थिसननो खावलायहरदों। आसामाव हारियारि दाङाबाजि सोमजिहोनो थाखाय बांलादेशनि उदखारि आफाद आनसारुल्लाह बांला टीम सुंद'यै एबिटिआ गिख्रंथाव ब्लुप्रिन्ट थियारि खालामनायनि सोराङाव फैदों। बे सुलुंखौ फोरमायदों एबिटि आसाम टीमनि सेकेन्ड इन कमान्ड नासिम उद्दिना। बबेखानि ट्रेनिंनि समाव गुलि नांजानायनि बागैबो नासिम उद्दिना एसटिएफनि जेरा खालामनायाव सिमान लादों। रिपर्ट बायदिब्ला एबिटिनि सानै दैदेनगिरिया हारियारि गुलाय गुजाय जाहोनो थाखाय हाथियार बुथुमदोंमोन। बेफोरनि माखासे हाथियारफोरखौ थांनाय बोसोरनि डिसेम्बर दानाव एसटिएफआ क'क्राझारनिफ्राय जब्द खालामदोंमोन। आसाम टीम एबिटिनि चिफ नुर इस्लाम मण्डल आरो सेकेन्ड इन कमान्ड नासिम उद्दिना बैफोर हाथियार आरो बेरफ्रुग्रा बेसादफोरखौ अरुणाचल प्रदेशनिफ्राय बुथुमदोंमोन आरो बै हाथियारफोरजोंनो आफां आसामनि माखासे ओनसोलाव आफादनि गोदान सोद्रोमाफोरनो फोरोंथाय होदोंमोन। बे समाव गावनि आगदा आथिङाव गुलिबो नांजादोंमोन, नाथाय देहा फाहामसालियाव एडमिट जायाखैमोन, न'आवनो फाहामथाय लानानै गाहामाव फैदोंमोन होननानै नासिम उद्दिना एसटिएफनि सिगाङाव सिमान लादों। रिपर्ट बायदिब्ला 2013 मायथाइयाव बडलेण्डआव जानाय बर' आरो बांगाल हारियारि दाङाबाजिनि खिथेर लानो थाखाय नासिम उद्दिना नुर इस्लाम मण्डलजों लोगोसे बांलादेशनि उदखारि आफाद एबिटिआव जगदान खालामदोंमोन आरो आफां आसाम आफादखौ गोख्रों खालामनो नाजादोंमोन होननानैबो नासिम उद्दिना एसटिएफनि जेरायाव फोरमायथिदों। दिल्ली विधानसभा बिसायख'थिनि भट सोनाया मैया बुधबारखालि जानानै थांबाय। भट सोनाया जोबनायनि उनावनो गुबुन गुबुन फसंथानफोरा एग्जिट पोल फोसावदों। एग्जिट पोल बायदियै बे खेबाव दिल्लीयाव बिजेपिआ खुंथाय गोहोआव फैगोन। गुबुन गुबुन फसंथानफोराबो बिजेपिखौ गोहोआव फैगोननि इसारा होदों। पिपुल्स पल्स एन्ड फडेमनि सार्भे बायदिब्ला बिजेपिआ दिल्लीयाव 50 निफ्राय 60 मासिफोर देरहानो हागौ। बेबायदिनो आपआ 10 निफ्राय 19 मासि मोनगोन, नाथाय कंग्रेसआ खाताबो खुलिनो हानाय नङा। मेट्रिक्सनि बायदिब्ला बिजेपिआ 35 निफ्राय 40 मासि मोनगोन। आपआ 32 निफ्राय 37 मासि देरहानो हागौ।
PPCनि बायदिब्ला बिजेपिआ 50निफ्राय 60, आबा 10निफ्राय 19 आरो कंग्रेसआ मोनसेबो मासि देरहानो हानाय नङा। PMRQनि बायदिब्ला आबा 10निफ्राय 19, बिजेपिआ 50निफ्राय 60 मासि मोनगोन। JVCनि बायदिब्ला आबा 22निफ्राय 31 आरो बिजेपिआ 39निफ्राय 45, कंग्रेसआ 0निफ्राय 2 मासि मोनगोन। पिपुल्स इनसाइटनि बायदिब्ला आबा 25निफ्राय 29, बिजेपिआ 40निफ्राय 45, कंग्रेसआ 0निफ्राय 2 मासि मोनगोन। पिपुल्स प्लासनि बायदिब्ला बिजेपिआ 51निफ्राय 60, आबा 10निफ्राय 19 मासि मोनगोन। चाणक्य स्ट्रेटेजिसनि सार्भे बायदिब्ला बिजेपिआ 39निफ्राय 44 आरो आबा 25निफ्राय 28 मासि मोनगोननि इसारा होदों। पोल डायरीनि बायदिब्ला आबा 18निफ्राय 25, बिजेपिआ 42निफ्राय 50 आरो कंग्रेसआ 0निफ्राय 2 मासि मोनगोननि इसारा। DP रिसार्चनि बायदिब्ला आबा 26निफ्राय 34, बिजेपिआ 36निफ्राय 44 आरो कंग्रेसआ मोनसेबो मासि देरहानो हानाय नङा। आसामाव फैगासिनो दङ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि। फैगौ 24 फेब्रुवारि खालारखालि साननैनि हाबाफारि लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ आसाम दावबायफैगोन। बेलासिनि 5 रिंगायाव आसाम सफैगोन गाहाय मन्त्रिया आरो साहा बागानिया हारिनि दोरोङारि मोसानाय झुमुर मोसानायनि वर्ल्ड रेकर्ड हाबाफारि आरो एडभान्टेज आसाम 2.0नि हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। मख'नो गोनांदि 24 फेब्रुवारि खालारखालि मोनाबिलियाव गुवाहाटीनि सरुसजाइ स्टेडियामाव रायजोनि 7500 मोसाखावरिफोरा झुमुर मोसानानै वर्ल्ड रेकर्ड सोरजिगोन। बेनि थाखाय झुमुर मोसानायनि प्रेक्टिस एबा रिहार्सेल खालामनायाबो सोलिगासिनो दङ। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय बे रिहार्सेलाव बाहागो लादों आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ साननैनि हाबाफारिजों आसाम दावबायनाय बाथ्राखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। गिबि मन्त्रिया मिथिहोनाय बादिब्ला गाहाय मन्त्रिया 24 फेब्रुवारि खालारखालि झुमुरनि हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव 25 फेब्रुवारि खालारखालि 11:30 रिंगानिफ्राय 1:30 रिंगासिम एडभान्टेज आसाम 2.0नि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। मख'नो गोनांदि हादरनि आरो गुबुन हादरनि माखासे उद्यगपति, फालांगिरि आरो माखासे हादरनि थान्दैफोरा एडभान्टेज आसाम 2.0आव बाहागो लागोन। बबेखानि एडभान्टेज आसाम 2.0नि गुबुन गुबुन हाबाफारियाव मिरुनि गोबांसा मन्त्रि फारियै ज्योतिरादित्य सिन्धिया, निर्मला सीतारमण, एस जयशंकर, अश्विनी वैष्णव, पीयूष गोयल आरो हरदीप सिंह पुरीमोनहाबो बाहागो लानायनि बाथ्रा। दिमा हासाव जिल्लानि उमरांसोनि खैला खनियाव जानाय जाब्रबथायनि उनाव आसाम सरकारा बिफानारि गोजौ थाखोनि सासे मावख'गिरिखौ बिबाननिफ्राय बोखारबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम सरकारा जिअल'जि एन्ड माइनिं आसामनि डाइरेक्टर IAS अफिसार एन आनन्दखौ बिबाननिफ्राय बोखारबाय। बेनि अनगायैबो एन आनन्दखौ आसाम माइनिं डेभेलपमेन्ट कर्परेसननि सामलायगिरि बिबाननिफ्रायबो बोखारनाय जायो। बेनि उनाव बे बिबानखौ ACS अफिसार प्रागमणि महन्तनो होनाय जायो। बे समाव प्रागमणि महन्तआ हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि डाइरेक्टर महरै सिबिथाय होगासिनो दङ। बिथाङा जिअल'जि एन्ड माइनिं बिफान आरो AMDCनि मेनेजिं डाइरेक्टर महरै नायगोन। उमरांसोआव जानाय खनियारि जाब्रबथायनि उनाव बे बिथांखिखौ सोरखारा लादों। धेमाजि जिल्ला जनाइनि रामदन दिखारि गामि पन्चायतनि बर' गामिफोरखौ खौरां लाहैदों BKWECनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया। बुधबारखालि बे दावबायनाय एबा नायदिंहैनायाव बर'नि माहारियारि आफाद धेमाजि जिल्ला UBPनि नेहाथारि समनाथ महिलारि, जनाइ जिल्ला JNSMनि आफादगिरि हेमकान्त दैमारि, ITDP बर्डनि चेयारमेन फैलाव बसुमतारि, बारग' BLTनि सोद्रोमा हरेश्वर नार्जारि, लोगोसे गेजेर जनाय दखरा एबसु, गेजेर जनाय दखरा UBPआबो दंफायोमोन। बे खाबुआवनो रायजो राजाफोराबो गाव गावनि हालामनि माखासे जेंना एबा आंखाल थासारिफोरखौ फोरमायनानै होयो। BKWECनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया खौरां लानो दावबायफैनाय बे खाबुआव इन्डोनेसियायाव दिहुननाय खमैबो 30 लाख बेसेननि गासै 25 कार्टुननि बिलाथि सिगारेटखौ मरिगाव पुलिसआ जब्द खालामनानै सिलिंखार खालामदों। मख'नो गोनां दि मिकिर बेटा PS केस नम्बर
39/24 नि गेजेरजों जब्द खालामनो हानाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मिकिरबेटा PS नि ASP एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट OC PDP नि CO VDO मिकिरबेटानि गामिगोरा मिकिरबेटा PS स्टाफ लोगोसेनो जायगानि थागिबि सुबुंफोरा बिलाथि सिगारेटखौ सिलिंखार खालामनायाव नुजाफैदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायथिदों। बेबायदिनो 2024 मायथाइनि जुलाइ दानाव गुवाहाटी कास्टम डिभिजनआ रायजोआव आयेननि बेरेखायै फालांगि खालामनो लाबोनाय 30 लाख बेसेननि बिलाथि सिगारेटखौ जब्द खालामनो मोननाय जादोंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। जम्बलपुर पुलिसआ 3 जानुवारि खालारखालि बुदाराजायाव मन्नापुराम गल्ड फाइनेन्स मावख'निफ्राय लुथिनानै लांनाय डाकातिजों लोब्बा गोनां गुबै दायनिगिरिखौ खानाय जायो। मिन्थिनो हानाय बादिब्ला गोबां नाजानायनि उनाव दायनिगिरिखौ गुवाहाटीआव खानो हादों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। पुलिसआ खानाय दायनिगिरिखौ उत्तम बसवान होननानै सिनायथि होनाय जादों आरो बिनि डाकातिनि सोलोखौ बाहायदोंमोन होननानै मिथिहोनायबो जादों। खरसा रेन्जनि IEG हिमांशु कुमार लालआ फोरमायथिनाय बादिब्ला दासान्दि दायनिगिरिखौ सोंलु खालामगासिनो थानायजों लोगोसेनो खावना दोनखोमानाय गहेनाफोरखौ जब्द खालामनो गोख्रों नागिरगासिनो दङ होननानैबो रिपर्टआव फोसावदों। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों खोला सालमारानि बेपारिपारा लान्सकाट हान्थायाव मानकासार पुलिसआ गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला पुलिसआ गासै 30 लाख बेसेननि 297 फेन्सिडिल सिराप बथल लोगोसेनो 2.055 किल'ग्राम गान्जाखौ जब्द खालामनो हादों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बे दायजों सोमोन्दो गोनां दायनिगिरिफोरनि बेरेखायै दासान्दि FIR होनाय जाबाय। बेनि बावैसो सिगां 31 जानुवारि खालि पुलिसआ एखे जिल्लानिफ्राय बथलाव जानाय 2.33 ग्राम हेर'इन आरो 1400 जावा टेब्लेट जब्द खालामनो मोननाय जादों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बेनि अनगायैबो साखाथि रायजोनिफ्राय फालांगि खालामनो लाबोनाय 2 कौटि बेसेननि गासै 252 ग्राम हेर'इनखौ 22 जानुवारि खालि जब्द खालामनो मोननाय जाबावदों होननानै रिपर्टआव फोरमायदों। उमरांसु पुलिस थानानि सिङाव थानाय 29 किक' आरो लंकु ओनसोलनि साखाथियाव थानाय लंका उमरांसु र'डआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। मख'नो गोनांदि बे लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा जिउ खहा जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला ट्राक गारिनि हेन्डिमेनआ गारिखौ लामा सेराव दोनथ'नानै साखाथिनि दखानाव थांनाय समावनो गोख्रै खारबोनाय FEGCLनि गंसे साखा खबब्रै गारिया हरखाबै सौख्रांफैनायनि जाहोनावनो जिउ गोमादोंमोन होननानै गारिनि ड्राइभारा फोरमायथिनानै होदों। बबेखानि गोब्राब जोखोम जाना थैनायनि उनावबो बिखौ गोख्रैनो उमरांसु कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै फोरमायथियो। दासान्दि उमरांसु पुलिसआ गारिखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो गारिनि ड्राइभारखौबो पुलिसआ कास्टडियाव लानानै थांनाय जाबाय। आसाम सोरखारनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि बाथौफुरियाव थानाय जिल्ला गेलेमु न'नि गेलेग्रा फोथाराव गामियारि ओनसोलनि रोंगौथि गोनां गेलेगिरिफोरखौ मोनसे जौसां होनो थाखाय खुंनाय खेल महारान 2.0 बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। 6 आरो 7 फेब्रुआरि खालाराव खुंफुं जानाय बे बादायलायनाया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 41 नं मानास आरो 42 नं बाक्सा बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय गेलेगिरिफोरनि गेजेराव मोनद' खोन्दोआव गेलेनाय जादोंमोन। बादायलायनायफोराव एथलेटिक्स, काबादि, फुटबल, दाबा आरो हौवासा आरो हिन्जावसा मोन्नैनिबो थाखाय दोरोङारि साइकेलजों साइकेल सालायनाय बायदि गेलेमुफोरखौ लानानै खुंनाय जादों। बे गेलेनाय बादायलायनायखौ मोनसे हाबाफारिनि गेजेरजों BTC गौतमनि MCLA कनसियाम दास आरो जिल्ला बेंगिरि गौतम दासआ नेमखान्थि बायदियै गुबुन गुबुन बिफाननि गेलेनायखौ बेलुन बिरहोनानै बेखेवनानै होयो। बेनि उनाव हायुङारि थाखोआव जिल्लाखौ थान्दैथि खालामग्रा 4 गेलेगिरिफोरा गेलेमुनि अरखौ फोजोंदोंमोन। बेनि उनाव मोननै आयेन आफाद बियाबनि गेलेगिरिफोरनि गेजेराव जोबथा बादायलायनाय जादोंमोन। बे बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिनाय गाहाय गेदेमा सुबुंफोरनि गेजेराव ADC मुस्ताफा चालिम, दशरथ ब्रह्म, जिल्ला गेलेमु मावख'गिरि आरो गुबुन मावख'गिरिफोराबो नुजाथिदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।